Hello guys, welcome back to the channel. Hey, जों दिनै माने जोंनि आगोलनि स्कुलाव बेरायनो फैदो आरो ओमफ्राय नोंथांमोना एसे नायदो एसे देखायलांसै। जोंजों लोगोसे दं बया फेमास एक्ट्रेस रोमै नायलै फ्लावार्सआ दाबो जोंनि फट'आ दंबावो बैहायनो। Oh my god! नै मोन आरोना जोंनि स्कुला जोंनियावनो फरायदोंमोन 12 बोसोर फरायदो LKG निफ्राय क्लास 10 सिम ओमफ्राय नै बिल्डिंखौ बनायनाया बारा गोबाव जायाखै आरो बिल्डिंआव फादारमोन थायो ओमफ्राय उनथिंजाय हस्टेल दं ओमफ्राय नोंसोरनो आं मोनसे बुस्थु देखायनि गाइस आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनि सोरनिबा स्कुलाव बेफोरबायदि दं नामा सोरनिबा स्कुलाव बेफोरबायदि दं नामा जोंनि स्कुलाव थायो नै दाउफोरबो दं हिटनि नै दाउफोरबो दं इयाव नै दाउ दं नै दाउ फिसा दाउ दं इनो ओमफ्राय नै इफोरावबो इनो नामबो मिथिया मायबा दाउथुबो मासे दंलायो इनो बिरथिंलाबायगासिनो दाउफोरा स्कुलनि गार्देनखौबो नायनो हागोन नोंथांमोना नै बया हिट आरो नै बागान गेजेर गेजेर थाबायगासिनो आङो नै बागान गेजेर नै मैदुफुलबो दं मैदुफुल थाइदो इयावनो नोंथांमोना नायनो हागोन बैयो हल आरो ओमफ्राय इयो माने सानदेआव बेयाव प्रेयारबो जायो ओमफ्राय दिनै सानदे नालाय दिनै प्रेयार जागासिनो बियो आरोना क्लासरुमा बेफोरो क्लासरुम गोजा गासिबो LKG निफ्राय क्लास 10 सिम फरायदो इयाव 12 इयार्स जादों बहुत मेमरिज दं आरोना माने दाबो फैबा माने गोसोआव फैफिनजोबो आरोना इमान मेमरिज मा जादोंमोन नैयाव बुजादोंमोन दे जों खनसे गासिबो ओमफ्राय आरो कम्पिउटार साबजेक्टआव फेल जाजोबनानै बाहेरायाव ओंखारजोबनो होननायालाय बे बिफाङा जोंनि आद्दामोन इ बिफाङाव माने बुहुत मेमरिज दं आरोना बुहुत गिदिर जाबाय बिफाङा इयो फिसामोन आगोल बिफाङा टिक्लुक्लुमोन दा बया गिदिर जाबाय नै बरिया बिबार बारदो नै नायनो हागोन नोंथांमोना नै एकदमबारे पार्पल जाजोबना दं बिफाङानो बया फिसामोन खनसे आरो इनि बिगुरखौ फुनानै रायजादोंमोन बिफांनिखौ बया गिदिर जाबाय आगोलो नै थानायसेल'मोन बिफाङा नै थानायसेल'मोन दा बया गिदिर जाबाय बेयावनो जनानै आड्डा मारिबाय थायोमोन आरो ब्रेक टाइमबानो एबार जों टयलेटआव थांबाय मटर लगायना दोनदो इयाव दैगासिनो दावराव जादों नै गाइस टयलेट बिराद गोबावनि उनाव इयाव बुहुत मेमरिज दं बे टयलेटआव बुहुत मेमरिज दं माने मिथिखायो ना बयसफोरनि मा मेमरिज थायो नोंथांमोना माने बे टयलेटआव मा होनगोन आरोना बहुत मेमरिज दं जि माने ब्रेक टाइम जाबा टयलेटआव फैयो इदिनो जमा जानाय क्लास टाइमाव जमा फैनानै इयाव गोबाव थानानै थांनाय बिदि आरो माने बहुत मेमरिज थायो टयलेटआव बयसफोरनि आरो बांसिन ना मोनामदोंलै एसे बाहेरायाव थांनो
हेलौ मोसौ मा खबर मानो बेदों नोङो नुफेराखैमोन ना आगोल मोसौआ मानैल'मोन आरोना मानैमोन नैयो बुरैसिना इसोर मानैदोंमोन ओमफ्राय दा फिसा जाजोब्बाय नै मोसौफोरखौ ओरै माबा होजोबो ना अ सना मोसौनि नै इयाव मा होनो सानफ्लावारनि बागान दङ फट' साफाय जानोबा सोरबा इयाव फैनो हागोन सिङाव जना दं बरियानो थान्दा थान्दा बार नांदो थांनो बाबाय ओमफ्राय न'आव दा बोरमा लाबार नोंथांमोनहा नोंथाङा गोसोखौ बोरै मोनदों दिनै बहुत खान्थि मोनदों बार नांगासिनोलै गुदुं गुदुं गरम गरम सानना नायना जोंनिफ्राय इथिबा 12 बोसोर जाबाय फासन होनाय दसे नोंहा 13-14 इयार्ससो जाबायना बारबाय जोंदि LKG निफ्रायनो लोगो जों आं पुष्पक रोमै ओमफ्राय प्रेम सेक्सन दंमोन ना जोङो नोंसोर एमोन जों बिमोन जों माथोखौनो होलायामोन बिमोन जों बेलेग बेलेगसोमोन ना नोंसोर मालाय गोरों गोजामोन ना जों गोरोंखौ एयाव हरोमोन ओमफ्राय गाथाफोरखौ बियाव दोनोमोन नोंनि मुङा स्कुलाव नोंनि निकनेमा स्कुलाव मामोन दे नोंनो होनना नोंहा नोंनि खुगानिफ्रायसो मिथिनो लुगैदों गुलदुं ओमफ्राय गुलदुं गानला आं दाना गुलदुं गानला आरो दंबावोमोन खदाल मा ओंख्रि बनायदो दिनै मा खबर बेदर दोंना गैया दिनै बोखारनानै माबा बनायदो नायनि दालि मायो भाजा दे जा गथ'फोरा ओंखाम जानायदो नायना फैबाय मामा भाजा बनायदो मामा ओंख्रि बनायदो हस्टेलनिखौ मिथिखायो दालि दैलावलाव दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ओरैनो आंगा मांगा जानला मानला जाब्बा जुब्बा बानायजोब्बाय माबायदि जादों मिथिला बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन टाटा